खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रत्ना बसुमतारी। आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायनाय जाबाय। दा सानसुनि टाइम जाबाय नालाय संहैनोसैलाय इसिङाव ओंखाम ओंख्रि मा सङो आङो दिनै नोंथांमोना नायलांबाय थदो होमबा इसिङाव। जोंहा दिनै बिस्थिबार नालाय पनिर संगोन, मिरामिस संगोन आरो दिनै पनिरजों जोगलावरि बिलाइ, नोरसिंजों आलु भाजा, ओमफ्राय हेलांसि भाजा, बर'नि ओंख्रि, मिरामिस ओंख्रि आरो। नै होमबा पनिरखौ हाना लाग्रोनोसै। पिस पिस खालामसै, फिसा फिसा खालामसै आरो बांद्राय फिसाबो बानायला। बिदिबा जागोन ना? जायो। मानसियाबो बारा बुरजा नांखाया नालाय जोंहा एसे लदब लदब पिस बानायनोसै आरो। पनिरखौ हाखांबाय, नै एबार जोगलावरि बिलाइखौ हानोसै। नै जोगलावरि बिलाइया सिनायखायो खोमा ना? बर'फोरा सिनायखायो, जोंहा उसुङावनो दङ, गैयाबा लांफै दे। जोगलावरि बिलाइखौ हाना लानोसै एबार। फिसा फिसा मिजि मिजि हानोसै। खुसियाजों संनाय बायदि संनाय नायनि र' गोथाव जायोना जाया। हाबाय नै जोगलावरि बिलाइखौ हाखांबाय। आलु मोननैसो होनोसै, नै थाव होनोसै नै सारायाव। दालिबो रुखादों आङो, मिरामिस नालाय दालिबो संनो। दालि रुनायखौ देखायाखै आरो सम्बर मारिनायखौ देखायनोसै। पासफुरन गरनैसो होना लाग्रोनोसै। सामब्राम होनोसै। सामब्रामा एसे खामग्रोथोसै, मोदोमनायनि एसे खामफ्राम जाबासो गोथाव जायो। आरो आङो दालि रुनायाव माबा होआखै नालाय, हालदै होआखै नालाय, सामब्रामावनो हालदैखौ एसे होनो। कुकाराव रुदो नालाय दालिखौ, कुकारा हालदैनि कालार नांनायखाय आङो होफायासै। सामब्रामा खामफ्राम जाबाय, नै दालिखौ होनोसै। दालिखौथ' बयबो संनो रोंखागौ, होमबाबो आरो आं संनायखौ देखायबाय। दालिया गोदौबाय, नै जाबायानो दे दालिया, मोनबाय, खांनांसिगोन। खांनोसै एबार पनिर एवनोसै। पनिरखौ एवनोसै दा। नै सारायाव थाव होनोसै, साराया दुंबाय, पनिरखौ एवग्रोना लानोसै। थावा दुंबाय, पनिरखौ होनोसै। पनिरा मोनबाय नै जोंना, खांना लानोसै पनिरखौ। थावा बुरजाद्राय जाबाय माथो, बेयाव आलु भाजाखौनो एवना लाग्रोनोसै ना। आलु भाजा थावा बांद्रायबाय नालाय आलुखौ एवना लाग्रोनोसै, उनाव पनिरखौ संसै। आलुजों नोरसिं बिलाइ भाजा। नोरसिं बिलाइखौ एवना लाग्रोनोसै एसे फार्स्टआवनो। नोरसिं बिलाइया नै फ्राम जाबाय एसे, दाना आलुखौ होनोसै। खोबना दोनसै दाना। आलु भाजिया मोनबाय नै जोंना।
दायो नै जोग्लावरिजों पनिरखौ संनोसै सामब्रामखौ एवना लाग्रोदो हालदै एसे होनोसै मस्ला उनखाना लादोंमोन बेखौ होनोसै दै होनोसै दै होबाय खोबना दोनसै दसे गोदौबाथाय पनिरखौ होनोसै आरो नै दै होनाया गोदौबाय दा पनिरखौ होनोसै खोबना दोनसै ओमफ्राय दैया जबबाथाय जाबाय आरो थुब-थुबनो ग्रेभि टाइप पनिराबो मोनबाय नै जोंना गोथाव जादों ना हेलांसि भाजायाबो मोनबाय जोंना जोंना मोनजोब्बाय ओंख्रिफोरा नै दालि इयो पनिरजों जोग्लावरि आलुजों नोरसिं बिलाइ भाजा आरो इयो हेलांसि भाजा इयो पापर दा थोरसियाव रेडि खालामसै जोंना ओंखामाबो रेडि जाखाबाय नै होजोब्बाय दालि ओंख्रि हेलांसि भाजा पनिर आलु भाजी पापर आरो नारें बेनो आरो जोंना दिना बिस्थिबारनि मिरामिस ओंख्रिया होमबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो शेयार खालामदो गोथाव नुदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय गोजोन्थों।